गयारी गामिनि मुङा मुतिपुर गयबारि आङो 4 थाखोआव फरायो मुतिपुर मिलन गुदि फरायसालियाव फरायो नोङो मा खेला गेलेनानै मा बान्था देरहाबोनो हादों फोरमायगोन नामा आङो कलकातायाव इन्टारनेशनेल गेलेनानै गल्ड मेडेल देरहाबोनो हादों मा खेला गेलेदोंमोन ताइक्वान्ड' गेलेदोंमोन माला गेलेहैदोंमोन 25 आरो 26 आव गेलेदोंमोन बबे हादरनि गेलेगिरिजों गेलेनानै बे बान्थाखौ देरहानो हादों आङो नेपालनि मानसिजों गेलेनानै देरहाबोनो हादों मा ससे बासजों थांदों ओमफ्राय ट्रेनजों थांदों आरो ससे बासजों थांदोंमोन फैसाखौ आइयानो होदोंमोन आंनि गोसोआव जोबोद खुसि जादों आङो गेलेबावगोन ताइक्वान्ड'खौ गारनो हाया कम्पानि मावो बेंगालराव जोंहा मोजाङैनो सोलिगासिनो दं दा आंहा आइ आफाया मोजाङै फोरोङो जोंहा आइया गामिफोराव हाजिरा मावो ओमफ्राय बाबाया बेंगालराव कम्पानि मावो धनि गयारी आंथ' बहुत गोजोननाय मोनदों गथ'नि थाखाय बहुत खस्थ' होनाय जादों खेलाखौबो बिदिनो दा माबा मुसलपुर गुवाहाटियाव गेलेहैदोंमोन आरो खनसे गेलेहैदों गुवाहाटियाव थाखो 4 आव फरायगासिनो दं बिदिनो स्कुलनिफ्राय सफैनानै जाय टाइमा मोनाबिलि 3थाफोराव थाङो ओमफ्राय बिदिनो खस्थ' मस्थ' गाव हारसिंबो थांनो हाया लामायाबो गोजान ओमफ्राय आंबो सम मोनबाथाय दोनलाङो आंबो आरो बिदिनो खामला हाजिरा मावो मोनबाथाय ओमफ्राय गथ'आबो उन्दै नालाय हारसिं थांस्लाबनो हाया मोनाबोयो बिदिनो खस्थ'है होदों आरो गथ'खौ दा बिफायाथ' थांनाया बोसोरनैयानो जाबाय बारबावबायसो ओमफ्राय दा न'आवबो फैनो हाया थाखा फैसानि थाखाय गथ' 2 दङ दा सासेयाबो गिदिराबो फिसाजोआ दा पिउ फाइनाल होगोन नालाय बिनि थाखायबो रांनि थाखाय बहुद खस्थ' ओमफ्राय दा बिदिनो खस्थ' 2बो थाखानि थाखाय माथो दा जोंहा हायानो गैखाया दा थानायखिनियाल' बिगासेल' दङ ओमफ्राय दा बिफायानो बिदिनो जि गरसे गरनै हरो जानाय फारसे आरो गथ'फोरनियावबो होनांगौ जायो आरो आंथ' जायखिजाया दा रायजो राजाया जेनेबा अबेबाफोर गोजानाव गेलेनो थांनो गोनांबा जोङो थाखा फैसानि थाखायनो हाया गथ'खौ हगार हरनो दा नै शिबसागरावबो खेला दङमोन फैसानि थाखायनो हायाखैसै ओमफ्राय दा फरायनायाबोथ' दा LP माबायाव सरकारि स्कुलावनो होदों प्राइभेटफोरावथ' सोनो हायासै ओमफ्राय दा जेनेबा दा गथ'खौ माबाबा हाजासेनो जों नाजासिगोन हायो ना हाया खस्थ'है बिफायाबो जिखिनि हायो बेखिनिखौ ओमफ्राय फारसेखै आरो अबेबा गोजानफोराव गेलेनो थांनो गोनांबा आङो सरकारनिफ्राय सोरबाफोरनि मदद नागिरो आरो एसे एनै दा आं गयबारि गामिनिनो आंनि मुङा जाबाय जगेन गयारी आरो आंनिनो बिमायं फिसा जायो बियो दा आं बे बिमायं फिसा जानानै आरो आं गामिनि जानानै आं फंनैसो बुंनो नागिरदों दा बे फिसाया दिनै कलकातायाव इन्टारनेशनेल गेलेनानै दिनै गल्ड मेडेल लानानै देरहाबोनो हादों दा बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे जोंहा गामिनि रायजो राजा आइ आफाया गोबां गोजोननाय मोनदों जों दाख्लै बिथांखौ सौफैनाय लोगो लोगो गोबां गामिनि रायजो राजा आइ आफाया बरायदों मान होदों आरो बिथाङा गावनि आंगो बिमा बिफानि मान मर्यादाखौ लाखिनानै गामिनि मान मर्यादा होनो हादों आरो थुलुंगा होनो हादों दे बे जे दिनै नेशनेलाव गेलेनानै जे दिनै मान बान्था लानो हादों बे जोबोद गोग्गाथाव जादों बे जोंनि गामिनि थाखाय आरो बेबायदिनो इयुन समावबो बे गथ'आ बेबायदिनो गोजौ थाखोआव गेलेनानै बेबायदिनो गिदिर गिदिर आरो बाहागोआव लानो हागोन होननानै आं सानदों दा
जोंहा गामिखौ जौगाहोनायाव बा थुलुंगा होनायाव बे फिसाया दिनै उन्दै समावनो दिनै जों बेखौ साननो हायाखैमोन जे बिदि दिनै इन्टारनेसनेलाव दिनै गेलेनानै जे मान बान्था लानो हादों बे बिराद गोजोनथाव जादों आरो बिथाङा गावनि सोलोंथाइ नाजानायखौ लानानै दिनै जाफुंसार जाहोनो हादों आरो गावनि आथिङाव गसंना थानो हानायनि खामानि दिनै नाजानायनि गेजेरजों लानो हादों। बेबायदिनो दिनै न'खराथ' जोबोद गोरिब न'खर। बिनि बिफानि मुङा जवाहरलाल गयारी। बिथाङा दा न'खरावनो गैया। बिसोरखौ फोरोंनायनि थाखायनो न'खरखौ जाहोनाय लोंहोनायनि थाखायनो गुबुनाव थांनानै बेंगलराव थांनानै कम्पानियाव हाजिरा खामला मावहैदों। दिनै बिराद दुखुनि बाथ्रा आरो बिमाया बेबायदिनो हाजिरा खामला गायना फुनानै बिदिनो गथ'फोरखौ फोरोंगासिनो दङ। मा खालामनो उपाय गैया। दा बिनि गेजेराव दा बेफोरखौ मावनो थांनायाव बा फोरोंनायाव गोबां थाखा फैसानि गोनांथि जायो। दा बेखौ लानानै जाहाथे दिनैनि बे गथ'नि इयुन बे भबिष्यतखौ नायनानै जोंनि दानि जि सरकार बे सरकारा एसे बिनि थाखाय एसे गेलेनायनि सुबिदाखौ होगोन होननानै आं आसा खालामदों आरो रांखावरिनि गेजेराव गोबां गोनांथि जायो जायखिजाया खामानि मावनो थांनायावनो। दा बे रांखावरिखौ जाहाथे सरकारफोरनिफ्राय एसे सहाय सहयोग होगोन होननानै आं बेखौनो खावलायदों। दा आं गामिनि जानानै आं बेखौनो बुंदों आरो आं फिसाखौ जोबोद साबायखर होदों आरो बोर सारस्रिदों। गामिनि आइ आफाया दाख्लै बेबायदिनो फिसाखौ बयबो बरायदों आरो बोर सारस्रिदों। गामिनि मोजां जौगाथाय आरो मोजां मान लाखिदों फिसाया। आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ दोनथ'बाय। आङो मुसुलपुर टाइकान्ड एकाडेमियाव आं सालायबाय दङ। आं बिसोरखौ ट्रेनिं होनाया 2019निफ्रायनो आं क्लाबखौ खुलिदोंमोन, स्टार्टिं खालामदोंमोन। खुलिनानै ओमफ्राय जेनोखि आंनि रिप्रेजेन्टआ जिखिनि आं सिखायनानै बिसोरखौ आङो मा होनो कलकातायाव 4 अट' काप इन्टारनेसनेल टाइकान्ड चेम्पियनशिपखौ आं गेलेनो लांदोंमोन। बेयाव बिथांमोना आंनि फरायसाया गल्ड मेडेल आरो सिलभार मेडेल मोननायाव आं बहुत साबायखर आं बिसोरखौ बावनो सानो। आंनिफ्राय कंग्रेचुलेसन आं होननो सानो। बिसोरो उन फिउचाराव लागि मोजाङै माने मावलांबाय थाथों। बिदिनो गेम गेलेनायजों फरायनानै लोगोसे माने गावसोरनि केरियारखौ दानो हायो। जि जोंनि एकाडेमियाव दं 35+ दं जोंनि एकाडेमियाव। गेम गेलेनाया जोंनिया निजाके जों थांनांगौ जायो। निजाके माने बिमा बिफाया माने डनेसन बा माबा मोनसे माने हरनांगौ जायो। जों माने गभमेन्टनिफ्राय जों फान्ड मोना। आङो गथ'फोरनिफ्राय 600 करि लायो मासाव। आं बिदिनो माने सोलिबाय दङ। गथ'फोरखौ माने बिदिनो आङो फोरोंनानै आंनि थांलाय फैलायखौ आं माने सोलिबायदों। बिटिआर गभमेन्टखौ आं बेखौनो सानैनि गथ'नि थाखाय आं खावलायनो सानो जि माबाफोर मोनसे बिटिआर गभमेन्टआ इसोरनो फान्डिं माबा मोनसे होयोबा आं बेखौनो खावलायनाय जायो। धनि गयारी बिथाङाबो गल्ड मेडेल मोनबोनो हादों। बिथांनि माने गभमेन्टआ आंखौ आंनि खावलायनाय जेला आं खावलायो जे बिथांलाबो जेबो हा हु बा थानाय आरो बिमाया इमान जेब्ला खस्थ' खालामनानै फिसालाखौ माने इमान गोदोराव लागि गेम गेलेनो थाखाय माने रिप्रेजेन्ट खालामहरदों। बिथांमोनखौ बाय बिटिआर गभमेन्टआ नायफिनोबा माने मोजां जागौमोन आरो। धनि गयारीया फैबाय थानाय दिनाव लागि माने उन प्रेजेन्टआव लागि मोजाङै माने मेडेलफोर लानो हागोन। एसियान गेम बा साउथ एसियान गेमाव लागि थांनो हानायखौ माने सानदो आरो। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।